खुलुमबाय लोगोफोर, वेलकाम बेक सोमखोर बसुमतारी इउटुब चेनेल। नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलावहाय बरायहरनाय थाबाय। लोगोफोर, दिनै गुमै मोनहानाव आलासि जानो थाखाय आं थांनो ओंखारदों। अनलि आंल' नङा, जोंहा गुमैबो दंमोन। थेवब्लाबो लोगोसे नोंथांमोननि गेजेरावहाय आं माखासे फाहारनि नैबे सिनारिखौ देखायबाय। ओरैबायदि समायना मोजां, गाहायनिफ्राय नायोब्ला जों आसामखौ सुन्दर बा नायनो मोजां समायना नुवा आरोना। जेब्ला हाजो सायाव गाखोगोन, हाजो सानिफ्राय गाखोना नायोब्ला फारसेनिफ्राय जोंनि सोमखोर समायना मिथिंगाखौ नुहुरगोन आरोना। स' बिदिब्ला लोगोफोर, आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै। नोंथांमोना नायलांबाय थादो गुमै मोनहानि। बेनिफ्राय लोगोफोर, जों मोनफैनानै गुमै मोनहानि फुख्रियावहाय नै नाखौ सारनो जुरिबाय। आरो लोगोसे नै बियो आंनि हाबानि अमा, आब'आ आंनो हरनो थाखाय रेडि खालामदों। लोगोसे हांसोबो दं। आरो लोगोसे खोन्थाबावबाय नै फालो हांसो बेसेबां जानो, आंनि हाबायाव हांसो सिनासो होगोन लोगोफोर। आङो हांसो गदाखौ ओमफ्राय जानो थाखाय ना सारबाय। गुमैजों आब'जों ओंखाम जालांनो थाखाय होनायखाय ओंखायनो ओंखाम जानो गुमै मोना ना सारबाय। नै मोनबायमोन नै फिसाखौ जाहोआनो गुमैया, आंनो गिदिरखौसो जाहोयोनो मालाय। ओंखायनो फिसाखौ हगारफिननाय जादों आरोना लोगोफोर। आरोबाव लोगोसे नोंथांनि गेजेराव आं हांसोखौ देखायबाव। नै बेयाव खैथा हांसो नुदों लोगोफोरखौ सेजा होजोबगोन आंनि हाबायाव। ओमफ्राय लोगोसे नैबेहाय साबाय थाबाय नाखौ। ओमफ्राय फुख्रियावहाय गोबां ना दं। नोंथांमोना जुदि जानो गोसो जायोब्ला आंजों फैफा आलासि जानो। नै बिथांमोनाव बिराद मोनजागोन जोंहा गुमै मोनहा न'आव, आरो बिराद ना दं। बेनिफ्राय लोगोसे आंबो बिराद सारनो मोनासै, गोबाव मानि जाथारबाय ना सारिया। बेनिखायनो आंबो सारनो थाखाय लाबाय। फार्स्ट टाइम आं सारदों बेसेबांबा 10 बोसोरनि उनावहाय नाय लोगोफोर। ओमफ्राय खावसे गेङासै आंना जेया। ओमफ्राय जोंहा गुमैया दोखो मिनिबाय आंखौ। ओमफ्राय नोंबो गोग्लैलांलायलायगोन र' होननानै मुजा गाननायनि फुख्रियाव हाब होलायलायनानै आंखौ बुंदोंमोन लोगोफोर। बेनिफ्राय आं हाबाखै, होमबाबो जि गोदान गाननानै आं नाखौ सारनाय जादोंमोन आरोना। ओमफ्राय इसिबां आंबो सारनो रोंथारि नङा आरोना लोगोफोर। सारदों, ओमफ्राय सारनानै एकदम फैनो बाबांसिन मासे नाया फैनाय जादों आरोना लोगोफोर। बेबो बारा गिदिर नङा, फिसासो फैनाय जादों। बारा गिदिर नङा आंबो मानसिया बारा गिदिर नंखाया नालाय, फिसासो। दासो 16-17 बोसोर जानाय नालाय, ओंखायनो नायाबो फिसा जानांगौ आंनिया लोगोफोर। ना मा बुङो नोंथांमोना गाज्रि दामोनदै, आं ओरैनोसो बुंदों। आं 16-17 बोसोर जायाखै, आंबो जाबाय एसे बैसो जानाय। हाबा जानो सम जाबाय। थेवबो आंनाव फैसा बारा गैया नालाय आखायाव, बेनिखायनो आं दाबो हाबा जाथ'वाखै। ओमफ्रायनो आङो भिडिअ खालामबाय दं आरोना। इउटुबनिफ्राय आं जेब्ला फैसा मोनगोन, अब्लानो बे फैसाखौ आं जमा खालामनानै आङो हाबा जागोन आरोना लोगोफोर। नोंथांमोना गाज्रि साननाङा बा गोरोन्थि साननो नाङा। ओमफ्राय नानिस्राय बांसिन हाब्रुआसो फैदों लोगोफोर। हाब्रुआसो बांसिन फैदों। ओमफ्राय हाब्रु नांजानो गिनानै आङो जेखौ सुनाय जायासै। ओमफ्राय गोजौआवसो आं बोखोनानै लाबोबाय थाबाय आरोना लोगोफोर। बेनिफ्राय केमेराखौ आं सासे फंबायखौ हमनो होबाय। ओमफ्राय मा होनना बुङो, आङो मुजाबो गानदोंमोन नालाय। ओमफ्राय ओरैनोथ' आंखौ माबानो होआखैमोन, आंथ' सारनो होननानैबो सानाखैमोन। थेवब्लाबो सारनाय जाबाय। ओमफ्राय नै लोगोफोर, नाया एसे बुरजायैनो मोनसाबबाय। ओमफ्राय लोगोसे नोंथांमोननि गेजेराव देखायदों नै कमलकाट मासे मोन्दोंमोन, जा बिदै गोनां। आब'आ आंनो बेखौनो होदों जानो थाखाय। ओमफ्राय आं बेखौ जाबाय आरोना। ओमफ्राय नै जि मोजां नायनो साइजथार, आरो लकेल ना, बियो पियर ना, बरफ होनाय ना नङा। ओमफ्राय फुख्रिनिफ्राय लोगो बोखांनानै जानाय। ओमफ्राय गुमैया सारबावबाय नै ओरैजाय एसे। ओमफ्राय जेया ओरैबायदि गिलिरमोन, नोंमारगौ गुमैया होनमारदोंमोन आरोना, नोङो जेजों लोगोसे थांफागोन र' फुख्रियाव होननाया। नोंमारगौसो बिराद गिलिरमार। ओमफ्राय आं सारबाय थानाय समावहायनो ओरैबायदि गिलिर मोन्दोंमोन आरोना। ओमफ्राय आं सारनायाव मासेल' फैदों। ओमफ्राय गुमै सारनायाव माब्रै माबा गाहाम फैबायब्रा। आं जि लासिंसिं मोनलायलायबाय गावखौनो गाव। लोगोफोर मा होननो आरो, उफाय गैया। थेवब्लाबो मा होननानो। स' बिदिबा लोगोफोर, भिडिअखौ कमप्लिट खालामनाय जाबाय। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन। स' अके, बाय बाय।